हायनामुलि सावथुनाव जों सासे जर'खा फावथिगिरिनि आखु नुबाय थादों बे जाबाय हानिफ आली। हानिफ आलीया हायनामुलि सावथुनाव फैला मेन्देला दाब्लामोनजों जिबायदि रल प्ले खालामदों बियो जोबोद बाख्नायथाव आरो हानिफ आलीखौ नागारनानै हायनामुलि सावथुना आद्रा। हानिफ आलीनि जि रल प्ले खालामदों बिथांनि मुङा जाहैबाय धर्मेश्वर ब्रह्म। बिथाङा जालानि बिबि किसान कलेजाव पलिटिकेल साइन्सनि सासे बिबुंगोरा। बिथांनि जिनिखि जिनियास बे जिनियासनि बाथ्राखौ जोङो बुंथ्र' हाया। जों दिनै बाक्सा जिल्लानि जालायाव थानाय बिबि किसान कलेजाव दंफैयो बड'लेण्ड खौरां टेलिभिजननि मोनसे हानजा आरो जों हानिफ आली एबा धर्मेश्वर ब्रह्म बिथांजों बिथांनि जिनियासनि बाथ्रा आरो बिथांनि माखासे मानि मावफारिफोरनि सोमोन्दै जोङो मिथिना लानि। जोङो बरायदों हानिफ आली बिथांखौ। नोंथांनो जों खुलुमनाय होदों। खुलुमबाय। नोंथांनि जिनियासनि बाथ्राखौ बुंख' हाया। बुंनो थाङोब्ला हायनामुलि सावथुन बे हायनामुलिनिफ्राय नोंथांनि जिनिखि केरियार हारिमु थिलियाव जोङो मोजाङैनो मोननो हादों। दा जों नोंथांनि गुबै सिनायथि होननानै बुङोब्ला नोंथांनि मुङा जाहैबाय धर्मेश्वर ब्रह्म। नंगौ। नोंथाङा बिबि किसान कलेजाव पलिटिकेल साइन्सनाव माने सासे फोरोंगिरि बिफाननि हाबा मावबाय थादों। दा नोंथांनि गासै सिनायथि उन्दै समनिफ्राय दा समनि बेखौ नोंथाङा नोंथांनि रावजोंनो बुंग्रोदो। आदसा खुलुमबाय। आंनि मुङा धर्मेश्वर ब्रह्म। आंनि जोनोमा बाक्सा जिल्लायाव थानाय सुमलिगुरि गामियाव जादोंमोन। आंनि आफाया सासे पुलिसमोन आरो आइया हाउसवाइफ जाहैबाय। दासान्दि आं बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बिबि किसान कलेज बेवहाय आङो पलिटिकेल साइन्स डिपार्टमेन्टआव एसिस्टेन्ट प्रफेसार हिसाबै मावगासिनो दं आरो बिदिनो सम आरो खाबुखौ लानानै हायनामुलि सावथुनाव एसे एनै रल लादों। बेखिनियानो। नोंथाङा फरायसा समावबो एक्टिं खालामखायोमोन? थिग एक्टिङा बांद्राय नङा खिन्थु एसे एनै जेरैहाय हमना ला बबावबा नाटकफ्राव एसे ओंखारनाय बेनिबा सोरजोंबा ग्रुपाव मोसाफानाय। आरो आं मोनसे बाथ्रा गोसोखांनो हायो जे फैलाजों आंजों जों आगोलावनिफ्रायनो जों बैसागो मोसालायग्रा ज' ज'। फैलाया जों हायनामुलि सावथुन दिहुननायनि आगोलाव बियो माने फुथुला मोसानो गोरोंमोन। एक्जाक्ट फुथुला बायदि मोसानाय नुयोमोन बिथांखौ। बे फुथुलानि डायलगखौ आं होयोमोन। जों बेबायदि क्लस सोमोन्दो दंमोन आरो फरायसा समनिफ्राय। एखे लोगो फरायखादों नोंथांमोना? एखेलगे जों माने फैलाया आंनिख्रुइ एसे जुनियर फरायनायाव। मेन्देला बिथाङा आंनि बोसोरसे सिनियर। आङो जि एम इ स्कुलाव फरायदों नर्थ कामरुप बेटबारि एम इ स्कुल, नर्थ कामरुप बेटबारि हाइ स्कुल। बेयावनो फैलायाबो फरायदों, आंबो फरायदों। बिनिफ्रायनो मेट्रिक पास जानानै आरो नै दा आं जि कलेजाव मावदों बिबि किसान कलेज, बे कलेजावनो फैलायाबो कलेजखौ फरायदों, आंबो बे कलेजावनो फरायदों। लोगो मोनलायनाय जादों? बेयावबो आरो लोगो मोनबावबाय, आगोलाव लोगो मोनखानाय। थारमाने उन्दै समनिफ्राय नोंथाङा नोंथांनि केरियारखौहाय बे माने स्कुल लाइफनिफ्राय मोनबोदोंमोन जाहैबाय? मोनबोखादों जों ज'। आरो हारिमु थिलियाव बाहागो लाबोदोंमोन? हारिमुआव दङ गोसो। आं बिदिनो हमना ला जों गामियाव मोनसे लामा गोलावनि गानबो दंमोन। बे लामा गोलावनि गानावबो आं एक्टिं खालामदोंमोन आरो बिनि आङो प्रमटारबो जादोंमोन। मोनसे समाव प्रमटार जादोंमोन आरो गेजेर गेजेर एक्टिंबो खालामदोंमोन। लामा गोलाव माने? लामा गोलाव गोदोनि लांदां गानखौनो जात्रा गान बे राजा रानि गोनां। औ, बे जात्रा गाननि बिहोमायाथ' गोबां बाख्नायथाव। आं बे लांदां गानावबो बाहागो लादोंमोन। नोंथाङा प्रमटार जादोंमोन नाथाय एक्टिं प्रमटारबो जादोंमोन उनाव, खिन्थु आं एक्टिंबो खालामदोंमोन। सान्थ्रि जादोंमोन? सान्थ्रि नङा, थिग बिदिनो गेजेर गेजेर ओंखारखावनाय। आदसा माने कमेडियाव लायोमोन। कमेडियाव माने बेखौ बान्दा बान्दि होनना बुङो बेफोरबायदि। औ, दंमोन। आदसा हायनामुलिनि एक्सपिरियेन्स, नोंथाङा हायनामुलियाव माबोरैहाय बाहागो लानाय जाखो आरो बे हायनामुलियाव बाहागो लानानैहाय दासिम नोंथांनि रोंगौथि बेखौ नोंथाङा बुं। हायनामुलियाव बाहागो लानायनि बाथ्राया जाहैबाय फैला, मेन्देला, दाब्ला बिथां, आं
हायनामुलि शुटिं जानायनि आगोलाव जोंहा मोनसे फिसा माने थुनफावथाय दिन्थिग्रा ग्रुप दंमोन जों बिदिनो फुजाफोरावबो दिन्थियोमोन दा बेफोरनि डायलगखौबो आं होयोमोन दा बिथांमोनाबो एक्टिं खालामोमोन थिग बिदिनो ज' दंखायोमोन बे समाव जोंनि गेजेराव जोंनि ग्रुपनि गेजेराव मोनसे गोसोआव बेरखांनाय फैदोंमोन आरोखि जों बेबायदि माबा मोनसे सोरजिलांनो हायो नामा मोजां खामानि मोनसे इमेज गालांनो हायो नामा बेबायदि सानै उनावनो बे हायनामुलि जि हायनामुलि शुटिंखौ बिथां फैला मेन्देला दाब्ला बिथांमोननि जि नाजानायाव बे जागायजेनदों आरोखि बेनि उनावहाय जेब्ला मुस्लिमनि पार्ट बिथांमोना होनो नागिरबाय बे मुस्लिम पार्ट होनो नागिरनायाव दा मानसि नागिरै सानसेखालि फैलाय आंखौ फैनानै बुंफैबाय जे मोनसे जों ओरैबायदि शुटिं खालामहांदों दा नोंखौबो नांगोन आंखौलाय मायाव नांगौलै आंथ' जेबो रोङा आं बेबायदि होनबाय नङा नों मुस्लिम जानांगोन बांगाल खालामसै नोंखौ हेद आं हागोन दा आंहाबो एसे गोसोआव दाउट दं बे समावनो जेब्ला फिल्मखौ शुटिं खालामनोसै अब्ला जोंनि गेजेराव रायलायनाय जाबाय फिल्म प्रडाक्शननि नामखौ मा बुंदों बिदि रायलायनाय जाबाय बे बाथ्रायावनो आङो थागथिग मोनसे गोसोखांबाय जे जेब्ला जोङो बै थुनफावथाय दिन्थिदोंमोन बे समावनो आं मोनसे मुं दोनखादोंमोन बे मुङा जाहैबाय बांबुला फिल्म प्रडाक्शन होननाय बांबुला होननाय बाथ्राखौ आं बिथांमोननि बुंबाय आरोखि बांबुला फिल्म प्रडाक्शनखौ नामखौ लानांगौ बिसोरबो सापर्ट खालामबाय जागोन दे बांबुलाखौनो दा बांबुला फिल्म प्रडाक्शननि आन्दारावनो हायनामुलि शुटिंआ जाबाय थायो आरोखि बेबायदि जादों दा बे जाहैबाय हायनामुलि सावथुन बानायनायनि आगोल समनि बाथ्रा हायनामुलि सावथुन खालामनानै नोंथांनि जिउआव एक्सपिरियेन्स मोननायखौ बुंदो हायनामुलि बेथ' आरो जोबोद माने आंनि लाइफआव मोनसे केरियार बायदि सानना लानांगोन आं हायनामुलि शुटिं खालामनानै हायनामुलियाव जि बाहागो लानानै आंखौ जि खाबु होदों बेखौ आं जोबोरैनो मोजां मोनदों आरो आंनि जि रोंगौथि बे रोंगौथिखौ आङो हारिनि गेजेराव दिन्थिनो मोनदों खाबु मोनदों बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि आरो माने जि हायनामुलिनि जि रल बे रलाव रायजोफ्रा बेसेबां मोजां मोनदों आं बेखौ मिथिला खिन्थु आंनि रलखौ आङो माने मोजांखौनो मोननाय बायदि आं मोनदों आरोखि हानिबालिनि रलखौ आं आंनि गोसोजों आरो रायजोआ माबायदि मोनदों बेखौ आं बुंनो हाला खिन्थु आं गाज्रि मोनाखै नोंथाङाथ' सासे सैखात बर' आरो नोंथांनि जेनाखि रल हायनामुलियाव बे सैखात मुस्लिम थारमाने बिनि भइस जेनाखि टिउनफोर होनो हादों नोंथाङा आरो नोंथांनि मेकआप बेथ' माने कुवाइट डिफारेन्स नोंथांनि माने दानि सेहेरा आरो बे हानिबालिनि सेहेरा माने बेवहाय गोबां तफात ओमफ्राय हानिबालिनि जेनाखि मेकआप खालामनाय जादों रावबो बेयाव बुंनाय नङा जे बे माने मुस्लिम नङा आरोखि दा बेबायदि जादों दा नोंथांनि बे मेकआपनि आन्दोआव मा दङ मेकआपनि आन्दोआवथ' मा बुंनो बेखौ थारमाने एडजास्ट खालामनाय जाहैबाय मेकआपजों दा बे मेकआपजोंल'थ' जाला बिनि एक्टिंआबो जेनेबा जाफानांबाय मेकआपजों एक्टिंजों गोरोबोब्लाथाय बेहाय एडजास्ट जाहैयो बायदि आं मोनो आरो आंनि साननाया बेबायदि बे हायनामुलि सावथुनाव जोंनि रल प्ले खालामबाय नोंथाङा बबे डायलगखौ नोंथाङा साबसिन मोनदों दासिमाव गोबांथार माने हायनामुलि दं दा बेसेबां सिरिस थांखो दासिम 7सिम थांबाय मोनफ्रोमावबो नोंथांनि रल दङ दा बबे रलखौ नोंथाङा साबसिन मोनदों बबे सिरिसाव नोंथाङा साबसिन रलखौ मोनदों बेबायदिथ' एक्जेक्टलि हमना ला एक्टिंआथ' खालामबोबाय थाबाय सिरियेलि बबावबा खन्द'आ डायलगखौ लानानै बबावबा गाज्रि जायो बबावबा माने मालाबा ग्रुपखौ लानाबो जेनेबा जाय मानसिया थाफायो बिदिखौ लानाबो मोजां जायोबो गाज्रिबो जायो बेबायदिहाय आंनि बे हायनामुलि रलाव आं थामथि खोन्दोआव साबसिन जानाय बायदि आंखौ मोनना लादों आरो थामथि खोन्दो माने बै जे जौ दखानाव थांलायनानै बे थारमाने गारि फैसा नाय जुदि गारि थेलाव होननाय बाथ्राया बे बे ओमफ्राय बेनिफ्राय जागायनानै बोरमा लाबोलायोमोन नामा खावनानै बे आरो उनावहाय बे उननिमोन ना आदसा जायखिजाया बे जेनाखि थार्ड सिरिस बेवहाय नोंथांनि रला मामोन आंनि रलाथ' बेवहाय बांद्राय गैयामोन खममोन नोंथाङा मोसानोबो गोरों
मोसानायखौथ' गोरों होननानै आं बुंनो हाला रायजोआसो माबायदि मोनदों हायनामुलिनि बे ब्रैथि खोन्दोआव जे नोंथाङा मोसाबाय मोसादों बायदि माने लेफि सुलायनानै मोसादों नङा होमबा मोसादों बे मोसानायाथ' जोबोर बाख्नायथाव बेखौथ' आरो रायजोनि सायाव रायजोआ मोजां मोनदोंब्लाथ' आरो आंहा बुंनो लागा खोथा गैया जों दान्दिसे ब्रेक लानि बे ब्रेक लानायावनो जोङो बे हानिफ आली मेन्डेला फैलाया एक्ट्रेसजों मोसानायखौ जों नायनि गोदोना फंलें लें खानाय बालें सोरखौ नाहरदों नोंलाय खायलें खायलें गोदोना फंलें लें खानाय बालें सोरखौ नाहरदों नोंलाय खायलें खायलें सोरबा आदा दङ सोरबा गुबै दङ सोरबा हिर' दङ गैया दामाय गैया उदां सिंगोरा आंलाय उदां सिंगोरा आंलाय उदां सिंगोरा माथो खालामबावनो आंखो हैसना साख्रि गैया बाख्रि गैया बेखार सेंग्रा आंलाय बेखार सेंग्रा आंलाय बेखार सेंग्रा ओरैनो थास्लायस्लाय गोसो होथोनाय खामानि मावनोसै आं जिराय जिराय माथो रावबो सिख्ला माथो भेकेन्सि गैया माथो मोननो थाङा गोसो थोनाय नागिरनायाव मेंथारबाय आं गैयाथाय गैया गोसो थोनाय कन्ट्राक्टब्लाबो मावथारसिगौ आं बाराब्ला बे संसाराव नाङैयासो होंगो दोंगो नांगौआ गैया हाबाब नांगौआ गैया हाबाब नांगौआ गैया ब्रा जानांथारो गैयाब्लाबो उखैनाया मोनजाथारा बिबायब्लाबो बेनो संसार नामा बेनो नेम नामा बेनो धोरोम नामा फंलें लें खानाय बालें सोरखौ नाहरदों नोंलाय खायलें खायलें
गोदोना फं लें लें खानाय बालें सोरखौ नाहरदों नोंलाय खायलें खायलें सोरबा आदा दङ सोरबा गुबै दङ सोरबा हिर' दङ खोमा फायलाला खानाय जायला सोरखौ नायहरदों मेगन थेला थेला खोमा फायलाला खानाय जायला सोरखौ नायहरदों मेगन थेला थेला सोरबा आगै दङ सोरबा रजे दङ सोरबा हिर'इन दङ फैफिनदों जोबोर इन्टारेस्टिं मेथाइमोन बियो आच्छा आरो नोंथाङा जेनाखि मोसाबाय मुस्लिमनि मडेलजों बाख्नायथावना जादों आच्छा जोङो दा मोनसे आयदायाव फैनि जे नोंथाङा बिबि किसान कलेजाव फोरोंगिरि मावगासिनो दङ मा समाव नोंथाङा बेयाव जइन खालामा आङो 2003आवनो बेयाव जइन खालामदोंमोन नाथाय बे समाव साख्रिया जाथ'वाखैमोन आच्छा उनावहाय साख्रि जानाया बारा गोबाव जायाखै बोसोरबासो जाबाय आच्छा 2014आव जानाय औ आच्छा कलेजाथ' गभर्नमेन्ट जाखानायमोन कलेजा जाखानाय थारमाने कलेजा जाखानायमोन नोंथांनि पस्टआ रेगुलार जायाखैमोन आच्छा नोंथाङा बे समावहाय माबायदि हार्ड प्रतिघातजों सौसिनो गोनां जाया साख्रि जेंनानि खोथा जेंनायाथ' बेनोसै आं बे बाथ्राखौ बुंनि जेब्ला आङो मास्टार डिग्रिखौ कमप्लिट खालामबाय कमप्लिट खालामखांनायनि उनावहाय जेब्ला सेंग्रामोन बे समाव आङो कलेजाव हाबबाय कलेजाव माने नांगौ जानायलाय बिथांमोना लेंहरनानै आंखौ खालामबाय बे समाव फैसा थाखानिबो आंखालमोन हा हु एसे एनै दंमोनब्ला फैसा थाखाया खममोन न'आव बिदिनो आङो गोबां टिउसनबो खालामोमोन टिउसन खालाम उनावहाय आं मोनसे कम्पिउटारनि इनस्टिटिउट खुलिदोंमोन बे कम्पिउटार इनस्टिटिउटआ दाबो दं दाबो सलायो बेबायदि आं सोलिबाय थादोंमोन हाबा जाबाय माने नोंथाङा साख्रि जानायनि उनाव हाबा जाखो ना साख्रि जायैनि आगोलावनो हाबा जादों थारमाने गोबांनाव साख्रियाव हाबखाबायमोन गोबांनि जिउआव मोनसे सौग्रावनो फैयो जे साख्रि जायाबा हाबा मोना बेनिफ्राय मोनसे खोथा फैफिननि आङो जे नोंथाङा जे दा बे फोरोंगिरि हाबा मावगासिनो दङ बेनिफ्राय नोंथाङा कमेडि रल प्ले खालामबाय थादों सावथुनफोराव दा बे हिसाबै नोंथांनि फरायसाफोरजों माबायदि नायबा नोंथांनि स्टाफजों माबायदिहाय मोगा मोगि जानो स्टाफफोरा बा आंनि जि स्टुडेन्ट फरायसाफोर दं बिसोरजोंथ' क्लस सोमोन्दोआनो दं बिथांमोनाबो ओरैनो जंखायलायनाय रायलायनाय मालाबा सोलियो बिदिनो जोंनि कलेजनि माने फरायसुला फरायसुलिफ्राबो जोंनि हायनामुलियाव बाहागो लानायफोरबो दं जेनेबा ग्रुप डेन्सफ्राव बा साइडआव एसे एनै रलफ्राव बिथांमोनखौबो लाफानाय जायो दङ गोबाङानो दं आच्छा गोबां बर'नि न'खरफोरा गावनि गथ'फोरखौ नायबा फिसायफोरखौ बा बिसिफोरखौ सावथुन मुलुगाव थांजानो बायो नोंथांनि बेलायाव बे बाथ्रायाथ' दासान्दि बर'नि गेजेराव गेजेर ससेयाव बेयो कमन बायदि जादोंमोन आरोखि माने बर'नि गेजेराव सोरबा सावथुन खालामोब्ला सावथुनाव थाङोब्ला सोरबा थियेटाराव हाबोब्ला सोरबाया मोसायोब्ला बे मानसिखौ एसे गाज्रि नोजोरै लानाय जायोमोन मोजां नङा बेबायदि लानाय खिन्थु दा जिबायदि नुबाय बेबायदि एक्टिं खालामनानैबो नोङो थियेटाराव हाबनानैबो सिनेमा सावथुन खालामनानैबो मोसानानैबो दामनाय देनायजोंबो मानसिया दि जिउ खुंनो माने हायो जिउ खुंनायनि राहा लामा दं बे बाथ्राखौ दासान्दि बर'फोराबो एसे साननो हानायनि उनावहाय बै साननायफोरा बादा होनाय साननायफ्रा एसे खमायबोदों आरोखि दा आंनि बेलायावबो बे बाथ्राखौ आं नुनो मोनो थारमाने आगोलाव एसे बादा दंमोनब्लाबो दा खिन्थु बादाया मानो थाखाय बादाया थारमाने बेखौथ' जायफ्रा सानदों बेखौ बुंनो थाङोब्ला दा गोदोनि दिनाव जों नुयोमोन जायफ्रानोखि बर'फोरा माने थियेटाराव हाबोनो बबेयावबा मोसाहैयोनो हिन्जाव लायोनो बिहारि लायोनो नङा होनबा बे बाथ्राया मोनसे गाज्रि साननाय दंमोन आरोखि दा खिन्थु गोबांखौनो नुबाय थियेटाराव हाबदों बियो हिन्जावजोंबो थिगैनो मिलायना जाना दं हिन्जावनो जि नांगौ बेखौ जों होगासिनो दङ जेबोथ' आंखाल खालामाखै जि मोननो गोनां दं गुबुनफोरा एखे अननायखौनो मोनगासिनो दं एखे जानाय लोंनाय एखे थाखा फैसा बिथांमोनबो होगासिनो दं गतिके बेयाव आरो गुबुन साननांगौ बाथ्रा गैया थारमाने दा कमन जाबाय खिन्थु नोंथांनि जिनिखि एक्टिं बेयो माने कमेडि नालाय मुस्लिम जादों नोंथाङा दारि लानानैहाय बेनिफ्राय मिनिथावानो जादों बे बेलायावहाय
नोंथांनि मिसेसआ एसे बाजानाय मोनाखैमोन नामा माबायदि आगोलाव एसे बाजानाय बायदि मोनदोंमोन दा खिन्थु बेबायदि बाजानायखौ बांद्राय नुवा आदसा माने कमन जाबाय आरो कमन जाबाय नोंथाङा जेनाखि सावथुन रल खालामबाय मोनसेनि सिरिज जादों औ बेवहाय एक्ट्रेस होनना बुङोब्ला जों सारखौ नोंथाङा साबसिन मोनदों एक्ट्रिस होननानै बुङोब्ला जोंनि आंनि जि एक्सपिरियेन्सआव हायनामुलियाव बिदिहाय पारफेक्ट मा होनो बेखौ माने एखेबारे हिर' आरो हिर'इन बेबायदि रल लानायथ' जोंनाव गैया गासैबो एक्टर एक्ट्रिस माने एखे रलखौनो होजोबनाय जायो बेयाव स्पेसियेलि जों गैया बायदिखौ नुबाय थादों दा बांसिन रल मोननाय हिसाबै जोंनियाव हायनामुलियाव दङ जोंहा रिजुआ बांसिन रल मोनगासिनो दं बिथाङानो आगोलनिफ्रायनो माने एक्टिभ रल लादों आरो बिथाङा हायनामुलियाव मोजां एक्टिं खालामदों होननानै आं बिथांखौ बुंनो हायो दा बिदिनो गुबुन गुबुन फैबावदों जेरैहाय लिपिकायाबो फैदों आरो गुबुन गुबुन एक्ट्रिसफोराबो बिदि फैदों बिथांमोनाबो मोजां रलखौनो खालामदों बिथांमोनखौ जोङो गाज्रि होनना बुंनो हाया मोजां रलानो खालामदों बिनिफ्रायबो बांसिन रिजुआ बांसिन सुबिदा मोनदों आं बेखौ बुंदों आरो बिथाङा मोनबेसे सिरिजआव बाहागो लादों रिजुआ फ्राय सिरिसावनो दंफ्रामजोबो दानिया आरो मोनसे कुइसन बे जाहैबाय जे नोंथाङा बुंदों दहाय जे बे बाम्बला फिल्म प्रडाक्सनाव नोंथाङाबो जড়ित दंफायो मालिकआव थारमाने आंखौ मालिकद्राय बुंनो हाया खिन्थु जोङो बिदि ग्रुपआव दं आरोखि बिदिहाय जेनेबा रां फैसा थाखा फैसा होनानै जेनेबा मालिक जानायाव आं बेयाव नङा खिन्थु जोङो मरेल सापर्टआवनो दंबाय थायो आচ্ছা नोंथाङा मा मोनो बिनिफ्राय माबा मोनसे रिमिनारेसन होनाय जायो एसे एनै बेनिफ्राय पाब्लिक फांसनफ्राव नोंथाङा थाङो पाब्लिक फांसनाव फांसन खालामो माब्लाबा थाङो आচ্ছা बेहाय माबायदि रेसपन्सखौ मोनदों नोंथाङा आं दासान्दि जेराव थांदों बेवहाय आङो जि पाब्लिकनि रेसपन्सखौ गाज्रि मोनाखै रायजो राजाया मोजांखौनो बरायो मोजां बाथ्राजोंनो आं बेबायदि मोनदों आरो दा मोनसे सिरियास कुइसन बे जाहैबाय जे नोंथांमोननि मोनसे सिरिजआव दङ इलेक्सननि इसु आচ্ছা बेवहाय जेनाखि रल खालामनाय जादों खोब सेन्सिटिभ बेहाय दा बेहाय नोंथांमोनहा माबा मोनसे पलिटिकेल लाइननिफ्राय धाक्काफोर मोनदों ना मोनाखै आगोलाव थाखा मोननाया पलिटिकेल लाइननिफ्राय बिदि मोनदों होननानै बुंदोंमोन एक्जेक्टलि आंखौ बुङाखै बिथां फैला मेन्देला दाब्ला बिथांमोनखौ फनफोराव अफार फन बुंदोंमोन बे बाथ्राखौ आं खोनादों ओमफ्राय उनावहाय खिन्थु बाथ्राया जाहैबाय रायजोनि मोनसे मेसेजसो नालाय बे बाथ्राखौ बिथांमोना सानफिननो हानानै माने बे मोनसेथ' थुनफावथायसो जाहैबाय मोनसे सिनेमासो जाहैबाय बेवहाय लिरखानाय दं बे रावनिबो जिउजों गोरोबा होननानै लिरखानाय थायो बेनिफ्राय 2019 मायथाइनि जेनाखि रायट बर' मुस्लिम जेनाखि माने दांगा जादोंमोन बेनिबो नोंथांमोना बानायदों मोनसे सिरिज बेवहाय माबायदि मोगा मोगि जानांदों आं मोनसे बाथ्रा बुंनो सानो बे बाथ्राया जाहैबाय हायनामुलिनि जेसेबां सिरिज दासिम जों दिन्थिबाय स्निथि खोन्दोसिम फ्राय सिनेमाया जाहैबाय मेसेज रायजोनिसिम मोनसे मेसेज आरोखि रायजोनि गेजेराव राजनिथियानो जा हारिनियानो जा जायखिजाया मोनसे सांग्रांथि लाबोनाय कमेडिनि स्टाइलाव बाथ्राखौ बुंनानै मानसिफोरनि माने गोसोआव ब्रेनाव सोनाय बे बाथ्राया जोंनि थांखि आरोखि बे मेसेजआनो जोंना दासिमबो सोलिगासिनो दङ दा बेवहायबो जों बर' मुस्लिम दावराव दावसियाव माबायदिब्ला जाहैनो हागौ माबायदिब्ला मोजां जानो हागौ बे बाथ्राखौ रायजोआ बिजिरथों बे बाथ्राखौ लानानै बे शुटिंखौ खालामनाय जादों इलेक्सन इस्युआबो बे बाथ्रायानो रायजोनि मोनसे मेसेज बर'नि गेजेराव सांग्रांथि लाबोनो बा हारिनि गेजेराव जि दाङाबाजि बेखौ जों माबोरैहाय समाधान खालामनो हायो माबोरैहाय जों खौसेथि लाबोनो हायो बे बाथ्राया जोंनि माने मोनफ्रोमबो सिरिजआवनो थाबाय थायो आচ্ছা बर' अनाबर'निबो नोंथांमोनहा मोनसे सिरिज बानायदों बर' अनाबर' गावजों गावनि गेजेराव जेनाखि सौग्रावलायनाय जादोंमोन बेनिबो दा बेफोर गासैबो नोंथांमोना सानदों जे माने मेसेज मोनसे थांथों रायजोनि गेजेराव बे मेसेजनि गेजेरजों गोरोन्थिफोरखौ सुद्रायलायना लानांगौ रायजोआ बुजिलायथों आरो एसे सांग्रां जाथों बे साननाया जोंनि दानिया जोबथारनाय कुइसन जे नोंथाङा गोदान जोलैनो मा मेसेज होनो नागिरो गोदान जोलैनो मेसेज आं नैबे बाथ्राखौ सानो जोंनि दावगाफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना जाहाथे जेब्लायबो
कनस्ट्राक्टिभ आरो सोरजिलु खामानियाव आखाइ होयो जाहाथे बिथांमोना सोरजिलु खामानियाव आखाइ होयो जेब्लाबो कनस्ट्राक्टिभ सोरजिलु मोजां खामानि बाख्नायजानाय खामानि बयजोंबो अनजानाय खामानिखौ मावो आं बेखौ गोदान जोलै बिथांमोनखौ बुंनो सानो जाहाथे बिथांमोना समाजनि मोजां मावथों माने हारिनि मोजां मावथों हादोरनि मोजां मावथों आं बेखौ लुबैयो नंबां जाबां जायै लोङै ओरैनो दिनखौ हगारनानै गावनि जिबनखौ जाहाथे नस्थ' खालामना लाया गावनि इयुनखौ जाहाथे बिथांमोना नस्थ' खालामनानै लाया आं बेखौ लुबैयो सानफ्रामबो नेगेटिभखौ दामावथों सानफ्रामबो कनस्ट्राक्टिभ आरो पजिटिभ खामानिजों बिथांमोना आवगायलांथों बेखौनो आं इयुन जोलैफोरखौ खावलायो मोजां खामानि माव मोजां माने खामानि मावनो नाजा मोजाङै फराय बेनो आंनि खावलायनाय आरोखि दा आङो नुनो मोनदों आं कलेजाव बिबुंगोरा हिसाबै दा फरिखाफ्राव डिउटि होब्ला जों नुनो मोनो बा फोरोंनायाव जों नुनो मोनो फरायनाय हुदाया जों गोदान इयुन जोलैनाव जोबोद खम फरायनाय हुदाखौ जों एखेबारे खम नुनो मोनो आरोखि बे फरायनाय हुदाखौ जाहाथे बारायथों मोजां खामानि सोलोंथों जिउआव फरायनायजों लोगोसे माबा मोनसे आयदा सोलोंना लाथों हमना ला दामनाय देनाय मोजां सिफुं दामनो सोलों मोजां हारमनियाम दामनो सोलों मोजां थब्लिस दामनो सोलों मोजां गिटार दामनो सोलों मोजां फुटबल जोनो सोलों मोजां भलिबल जोनो सोलों बेडमिन्टनानो जा जायखिया माबा मोनसे फरायनायजों लोगोसे माबा मोनसे गोसोआव लालांफा फरायनायजों मोनसे माबा मोनसे नोङो जिउआव माबा मोनसे साख्रि बाख्रि मोनाबाबो बे खामानिजों नों जाहैनो हानाय बेबायदि माबा मोनसे मावनानै थां आं बेखौनो इयुन जोलैफोरखौ खावलायो आरोखि नोंथांनि गोजोननाय होदों जों दा मिथिनो मोनबाय हानिफ आलीनि गोसो सिंनि बाथ्रा बिथांनि जिउआव सौग्रावनाय माखासे बिथिं आरो बिथांनि केरियार जोङो बिथांनो गोजोननाय होदों आरो बड'लेण्ड टेलिभिजननि गेजेरजों जोङो नाजाबाय थागोन गोदान गोदान आपडेट होनो हायनामुलिनि गासै फावगिरिफोरनि जोङो आपडेट होनो नाजागोन जों बेखिनियावनो दिनै हानिफ आली एबा धर्मेश्वर ब्रह्म बिथांजों लानाय मोगा-मोगिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय क'क्राझाराव इमान ভাল মানুহে মৰি আছে সেই বৰ বাজানাनै তাৰ কাৰণে মই 5 মিনিটৰ ঘৰ এৰি যাব নোৱাৰা হৈছো তাত বদমাছ কাম কৰবা যা কাম নাৰাতং বিয়া কৰাই নিদিলে বন নকৰং নাৰাতং বিয়া কৰাই নিদিলে বন নকৰং পাগল চালা পানী কৰে চিৰি চাৰাপ মহেদাহে খাই ঘণ্টা গৰু নাচাৰাং মই আপি পাৱা নাই আপি পাৱা নাই মাৰিম ৰচনা কৰাই নিদিলে বন নকৰং বেটা মৰিল না আজিৰ পৰা হে শান্তি পাম মই মৰিল মোৰ চালাত এইবাৰ হে শান্তি পাম নকৰং সাল্লাহ